खुलुमबाय। चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट'खालि एनुवेल कनफारेन्सखौ सिगांनिफ्राय साबसिन हामसिनै खुंनो आखायाव लादों। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि बे एनुवेल कनफारेन्सआव गाजा गोमजायै फैनानै मेहेरगोनां खालामनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। बे बोसोराव गिबि खेब हिसाबै डिस्ट्रिक्ट मेगाजिनबो दिहुननाय जागोन आरो मेथाइ खननाय मोसानाय बादायलायनायबो लाफानाय जादों। बेजों लोगोसे मिउजिक भिडिअ आरो शर्ट भिडिअनिबो एवार्ड होनायनि थि खालामनाय जादों। बेनिखायनो मान होनो गोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गुरैयै खावलायनाय जाहाथे बे हाबाफारियाव नोंथांमोनहा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। जानो गोनां थावनि सान्थिफुर गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथार डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर आरो नोंथांमोना माबाफोर मिथिनो लुगैयोब्ला गाहायनि नम्बराव कन्टाक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों।